खुलुमबाय ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर। सानफ्रोमबोनि दिनाव मोनसे सिरि सम दङ ने? आरो बे समा जाबाय सान ओंखारनायनि सिगां। बै समाव अखोराङाव नायबोला जोङो नुयो ने, सोरां जाथ'वाखै, नाथाय खोमसिया लासै लासै गोमोरगासिनो आरो मोनसे गलाब कालार बादियै लासै लासै सोरां जाबोनायखौ नुनो मोनो। आरो बेनो बुहुमखौ बुंनाय बायदि जायो ने, नेनानै था, गोदान साना फैगासिनो। फैगौ बोथोरनि थामथि सप्तायाबो बेबादिनो जोंखौ हांख्रायो फोरबु इसोरनियाव गोदान मिजिंखौ लाखिनो थाखाय। बे थामथि देवबारखौ गावदेथे देवबार बुंनाय जायो, माने रंजानायनि देवबार। बे देवबाराव दौरिया मिसाबुलिनि थाखाय गाननाय भेस्टमेन्ट आरो गलाब कालारनि ममबाथि सावनाया जोंखौ गोसोखांहोयो दि जोंनि जिउआ दुखुजों, सैसोनायजों, सोंलुफोरजों आरो नेनानै थानायजों बुंफबब्लाबो इसोरनि स्राङा बेफोरखौ सिरियै सौसिगासिनो दङ। सेथि फरायनायाव एसाइ नाबिया जाय मेंनाय गोनां आरो मिजिं गैयै सुबुंफोरजों सावरायो, बिसोरो गावसोरनि आंगो जायगानिफ्राय गोजान बालाहामायाव दुखु सैनांनाय आरो माखासेनि जिउआव मिजिं गैलिया। सोरबा सोरबा सानबाय इसोरा बिसोरखौ बावगारबाय। नाथाय एसाइ नाबिनि गेजेरजों इसोरा बै दुखु मोननाय सुबुंफोरखौ गुरैयै बुङो, नोंसोरो दागि, आं नोंसोरखौ बासायनो फैगोन। इसोरनि समाय लानाया मोनसे बालाहामाखौबो बिबार बागानाव सोलायगोन। बोलो गैयैफोरा बोलो मोनगोन आरो दुखु सैनांनायाबो रंजानायाव सोलायगोन। अनजाग्रा लोगोफोर, जोङो गोबाङानो गोसोआव बै गोरान बालाहामाखौ लानानै आगान सुरो, जेरै हारसिं मोननाय, गोसोनि गारायफोर, जोंनि जिउनि गिनायफोर आरो इसोरा आंनि आर'ज गाबनायखौ खोनासंला, बेफोरखौ लानानै जोङो जिउखौ हान्थियो। इसोरा दिनै जोंखौ बुङो, नोंनि गोसोखौ खोमानानै दाला, आं बासायनो फैगासिनो। गोथार जेम्सआ जोंखौ गुरैयै गोसोखांहोयो, नेनानै था, फोरबुआ खाथि जाबाय। जोंनि जिउआव नेनानै थानाया गोरलै नङा। जेब्ला जोंनि जिउआ दुखु होयो, जेब्ला जोङो बबेबा गोनांथिखौ नेयो, बै समा हांखुर जायो। नाथाय बियो जोंखौ हालुवानि बिदिन्थिखौ होनानै बुङो। सासे हालुवाया बेगरखौ फोथाराव गायनानै दोननो हायो, नाथाय बेखौ बियो सानफ्रामबो जावनानै नायनो हाया। बियो नेयो, मानोना बियो मिन्थिगौदि हा सिङाव माबा मोनसे जागासिनो दं। मेगनजों नुवाब्लाबो मिजिं दोनो। थिग बेबादिनो जोंबो जेब्ला जों इसोरखौ हमदांनो मोना, फोथाय, बियो जोंनि थाखाय मावगासिनो दङ। जेब्ला जोंनि जिउआव दरसिखौ मोनो, फोथाय, इसोरा दंगासिनो। लोगोसे जेब्ला जोंनि जिउआव जेनिबो सोलायनाय गैया जायो, अब्ला फोथाय, माबा मोनसे जोंनियाव देरगासिनो दङ। इसोरनि समा माब्लाबाबो दिरि नङा, लेट नङा। गाहाम बाथ्रायाव जोङो जहन बाप्तिस्माखौ नुयो, सासे गोहोगोरा नाबि महरै, गिनो रोङै फोस्रावगिरि, आरो बियो जोबथेसालियाव दायो दङ। बिनि मिसना एबा मावनांगौ हाबाफारिया जोब्बाय बायदिखौ नुनो मोनो। बिनि साननाय बादियै जिसुनियाव जाफुंनायखौ मोननो हायाखै, जे बियो सासे इसोरजों थनहरजानाय। बिनिखायनो बियो सोलोंसानि गेजेरजों सोंलुखौ खालामनाय जायो, जेरै जोङो बयनिबो गेजेराव बे सोंलुआ माब्लाबा माब्लाबा बेरखाङो, फोरोंगिरि, नोंनोमार नामा फैनो गोनाङा? फोरबु जिसुआ गोथार जहनखौ सोंखारियाखै, नाथाय बियो फिननायखौ होयो, थांनानै खोन्थाहै, नों मा नुखो? खानाया नुयो, लेंग्राया थाबायो आरो गोरिबफोरा गाहाम खौरांखौ। मोनबाय। फोरबु जिसुआ बुङो जे दिन्थिनायफोरखौ नाय, साइनफोरखौ नाय, इसोरनि अन्नाया एक्टिभ, बिनि बोरा गोथां आरो फोरबुनि रायजोआ जागायजेनखाबाय। आरो फोरबु जिसुआ गोथार जहनखौ बाख्नायो, मानोना बियो सासे फोथायजाथाव नाबि आरो जोंखौ फोरोङो। सन्देह खालामनाया जोंखौ फोथायै खालामा, नाथाय बिनिफ्राय गोजानाव थानायासो। सोंलुआ जोंनि फोथायनायखौ फोजोबा, नाथाय गोसोनि दरखौ फांथेनायासो। जोंनि दुखु दाहाया जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामा, माब्लाबा माब्लाबा बेफोरजोंनो जों इसोरनि खाथिसिनाव फैनो हायो, जायनि जाहोनाव बयनिफ्रायबो देरसिन नाबिनावबो खोमसि सम दङमोन। अब्लाबो इसोरा बिखौ गावनि खामानिनि थाखाय बाहायदोंमोन। बे फैगौ बोथोराव फोरबु जिसुआ जोंनो एखे खौरांखौनो होयो, जेरै बियो जहननि सोलोंसाफोरनो होदोंमोन। थांनानै नों मा नुखो, मा खोनाखो, बेखौ गुबुनफोरनो खोन्थाहैदो, बे संसारनो खोन्थादो। इसोरा निमाहा होयो, इसोरा फाहामनो हायो, इसोरा सुजुफिनो आरो इसोरा गावनि सुबुंफोरजों थाबायफायो। जोङो साननो गोनां जे जोङो एरैनो फोरबुनि जोनोम सानखौ गोसोखांनो लाहार फाहार खालामाखै, नाथाय जोङो लाहार फाहार खालामनो गोनां, जाहाथे फोरबु जिसुआ जोंनि गोसोआव जोनोम जानाय बायदि। जिसुआ बाख्नायजाथों।